हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दायो जोङो बहा थांगोन आङो जायगा खोन्थाथ'आ आरोना, नोंथांमोना आंजों लोगोसे थ'फाबाय थाबानो जाबाय आरो नुलांबाय थागोन, मिथिबाय थागोन आरोना आं मा खालामो मा बायो। दायो पेट्रल सोनो फैबाय आरोना पेट्रल पाम्पआव। ओमफ्राय आंना दिनै मा होनगोन ससमायाबो बायबाय आरोना, ओमफ्राय गोदान लानांसिगोन। मेगनाबो बिराद खस्थ' होथारदो आरोना, बार नांबाथाय बारा जाथारो आंना मेगना बोरैबानो। ओमफ्राय नोंथांमोनखौ खिथिलांसै मबे दखानाव माबायदि ससमा फ्रेम लायो आङो। ओरै थांगासिनो आरोना, ओमफ्राय मास मोनसेनि खरसा खालामगोन आरो दिनै शपिं खालामगोन जोङो, जानाय लोंनाय मा लायो नोंथांमोननो खिन्थिगोन आरोना आङो। नायफालांबाय था। नायलाय पेट्रल पाम्पआ। दायो जोङो पेट्रल पाम्पनिफ्राय थांनोसै आरोना, ओंखारलांनोसै दायो ससमा दखानाव हाबहैग्रोनोसै जोङो। हेल' नै लोगोफोर, इयावनो लागोन आङो ससमाखौ। दखाना एसे गोदोर नुदों आरोना, नायनायनोसै माबायदि नुबाय। एकबार सिगां थांदो जाना नैलाय लगता है अभी बाहर गया थोड़ा। मा खालामनोसै दालाय दे होनदों फसंजानो गावबा गाव फैला मिनिटआनोसो जाबाय नै खाथेनो मनाखौ खाथेनो होबाय आरोना जों दायो फैसा हाबबाय नै शपिं खालामनोसै। Mama, Nivea cream dulu. Mana le? Nivea. Này Colgate này phải không này phải? Mama. Leh. Oh ini dekat klaim, dekat ni klaim deh. Sana na, para use ka manangan siya. What? Mana? Memberiau masih tu mana mana? Sorry, Pak. जायखौनो लायो आरो बासमति बायस'नाय लगायना जानो बिराद मोजां जायो। Iki kalah le. Number gaya सब small गंदा लिखता नहीं kita bayar ya L size ये लेकिन प्राइस नहीं लिखा इसका।
मोजां नुना बेनो मोनदां आं बे फसंनाया हौवानि थाखाय हिन्जाव फसंजाना होयो आरो आं बेटा के लिए देखना तो पड़ेगा खाली मम्मी पापा लेगा तो नहीं होगा ना जा लाखाबाय नै जा बिमा फिसा गाननाय जोमनाय सर गस्ला लंपेन्ट दा न'आव खिथिगोन दोनथ'दो बिल बानायग्रोनो बेटाया टेनसन जाजोब्बाय जोंहा थिखांलायनो हाथाराखै आंना एक्टरानो एन जाबाय ओमफ्राय थांनोसै जोंहा बेटानि चप्पल एक्टरनि जिन्स पेन्ट नैबे हिर'इननि हाफ लंपेन्ट गस्ला हौवानि हिन्जावनि गस्ला आरोना बे सानैनिबो बेबो माइकिनि ओमफ्राय नैबे जाहैबाय फिसालानि खेलना बिराद अस्पादलै बाबा जानाय लोंनाय नैबे माइरंनि थाव बे जाबाय नालेंखरनि थाव गलगेट बेफोरलाय माथो ना मास मोनसेनि शपिं आरो जियानो जानाय दिहुनजोबसै नायदो लोगोफ्रा जोंहा मा मा जायो मास मोनसेयाव नैबेनो आरोना मास मोनसेनि शपिं जाबाय जोंहा बे फुरा मास मोनसे थांगोन माने फुरा मास मोनसे माइरंआ थाङा दै माइरंआ बेग मोनसे फैगोन 25 किल' माने फुरा बे मास मोनसेनि शपिं आरोना बेखिना माने फुरा मास मोनसे थांसिगोन आरो जोंहा